Hello guys, आंनि साइबर इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर नोंथांमोना आंनि दिननि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मा भिडिअ लानानै फैदों इनके आरोना। ओमफ्राय आङो सार्च होनानै माने बेलेगावसो लायबाय थादों जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय थेवबो आं भिडिअखौ होनाय जायाखै। गाइस आं दिनै भिडिअखौ लाबोबाय आरोना। बेनिफ्राय आं दिननि भिडिअखौ नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। गाइस आंनि दिननि भिडिअआ जाहैगोन जों माने बिमा फिसा लिटुखौ जानो नागिरदों आरोना। बे लिटुखौ जानाय भिडिअखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन होननानै आं गोदान भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना आंनि बे लिटुखौ जानाय भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। प्लिज नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय आरोना। हेफाजाब होदो नोंसोरबो माने नोंथांमोनाबो आरोना। जों माने बर'जों बर' हेफाजाब होलायाबा आरो गुबुना बहा होमबाना लोगोफोर बिदिबो होद्रायनो हाया। गुबुनाबो खालामो थेवबाबो बर'जों बर' बांसिन सापर्ट थालायनांगौ आरोना, साबसिन जायो। गाइस बिदिबा आङो भिडिअखौ जागायनोसै आरोना। ओमफ्राय बिदिबा चलो जों जाखांबाय आरोना आधा दिनै बेखिनिल'सो। बेखौ जों दा जानोसै आरोना बिमा फिसा। Kameranya kalian cucu mami ayah. Hello guys nih. Cerita lo sih lagi nih. Finally last arena because जानोसै आं दा। गाइस आंनि दिननि बे भिडिअ माने जास्ट बे जानायनि भिडिअखौनो खालामनाय जाबाय आरोना। ओमफ्राय अननानै खोन्थाहरदो माबायसा जाखो। गाइस आङो माने गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आरोना मोजां। ओमफ्राय नोंथांमोनाबो फुल सापर्ट खालामबानो जाबाय अननानै आरोना। बिथांमोनखौबो आसा खालामनाय थाबाय सापर्ट खालामगोन होननानै। ओमफ्राय खोन्थाहरदो आरोना लोगोफोर अननानै जेनेबा आंनि भिडिअ खालामनाय स्टेपफोरा जादोंना जायाखै मिथिनो लुबैयो आरोना। नोंथांमोननिफ्राय माने खावलायजानो लुबैयो जेनेबा जादोंना जायाखै खालामनायनि मडेलफोरा अननानै खोन्थाहरदो आरोना। ओमफ्राय लोगोफोर आं दिननि भिडिअखौ होनबा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। दे बाय ने दे खुलुमबाय ने खुलुमबाय बाय ने Bye. हेलो गाइस दे ने हेलो गाइस ने। गाइस बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय माय अल्ड फ्रेन्ड्स खुलुमबाय गोजोन्थों।